बर'नि मोनफ्रोमबो रादाब बुथुमगिरिफोरसिम साबायखर जासिनाय थाबाय। दा नै दिनै 1 नं बेसगुरि गामिया बाथौ थानसालि बेखेवनाय मोनसे हाबाफारि जादोंमोन। बे बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारियाव जोंबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नुजाथिफैना जोबोद गोजोननाय मोन्दों। दा जोङो 1 नं बेसगुरि गामिया दिनै धोरोमखौ लानानै जे मोनसे साब सिखननि लामाजों फैदों बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो हास्थायगोन बर' समाजखौ जोंनि जा बर'नि धोरोमफोर दङ बे धोरोमनि गेजेरजों जोङो बयबो गोथारै मोजां लामाजों आवगायलांनायखौ जोङो लुबैगोन। आरो जोंनि बिमा बिफा आबै आबौ मोना जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोंनि फंबाय बिनानावखौ धोरोमनि जा आसार रिति निति बेफोरखौ जोंनो मोजाङै फोरोंनांगोन। बेजों लोगोसेनो बर' हारिखौ मोनसे धोरोम सिबियारि माहारि हिसाबै सिनायथि होगोन बुहुमाव, बेखौ जोङो लुबैदों आरो आसा खालामदों इयुन समाव जोङो बर' हारि हिसाबै जोङो धोरोम बिथिङाव जोङो एसे साब सिखोनै थांगोन, आवगायलांगोन बेखौ नुहुरदों। दिनै बुहुमनाङैनो मोनसे COVID-19 जा महामारि जोबोद बांनायनिफ्राय बांगासिनो दं। दा जोङो बर'नि फरायसा आफाद हिसाबै जोङो खावलायगोन साफ्रोमबो रायजो राजायानो बिनि सायाव सांग्रां जायो आरो जा मोनसे गभर्नमेन्टनि जा मोनसे आयेन ससियेल डिस्टेन्स बेखौ मानिनांगोन। आरो जोङो राजहुवा जायगाफोराव जाहाथे थांबाबो मास्क बेबहार खालामो जों बेखौ लुबैगोन। जाहाथे जोङो बै महामारि COVID-19निफ्राय जोङो गावखौनो गाव बासायना लाखिनो हायो, समाजखौ बासायनो हायो आरो हादोरखौ बासायनो हायो जों बेखौ लुबैगोन। 1 नं बेसगुरि गामियाव दिनै गोथार मंगलबारखौ लोब्बा लाखिनानै दिनै गोथार बाथौ थानसालि माने बेखेवनाय जादों। थ' बेवहाय आंखौ आलासि महरै आंखौ लेंहरनाय हिसाबै आं दिनै बेवहाय फुंबिलि समावनो फैनानै बेखौ बेखेवनाय जाबाय। आंनि हाबाफारिखौ आङो फोजोबनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जायनि जाहोनाव दिनै जोंहा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो नुजाथिफैदों आरो लोगोसे ललित चन्द्र बर' साराबो जोंनि बेवहाय नुजाथिफैदों। बिरेन बसुमतारी बिथां साराबो नुजाथिफैदों। गासैबो रायजो राजा आरो बेसगुरिनि गासै रायजो राजा माने बाथौ धोरोमारि रायजोफ्रा बेवहाय दिनैनि बे गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना दिनै आर'ज लानाय जादों। बेवहाय आङो दिनै बेखेवना मोननानै बेसेबांबा बोसोरनि उनावहाय दिनै मोनसे गोथार बाथौ थानसालिखौ बेखेवनानै मोननायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो जोंनि बेसगुरि गामिनि गासै रायजो राजाया अरायबो गावनि धोरोमखौ मोजाङै सिबिलांगोन बेखौ हास्थायनानै आं दिनै बे बेसगुरि गामियाव नुजाथिनायखौ जोबोद गोजोननाय। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ जों बरायनाय थाबाय। लोगोसे जोंनि 1 नं बेसगुरि गामिया मोनसे बुहुद सिमां दंमोन जे जोंबो मोनसे धोरोमसालि नांगौ होननानै जोंनि गोदोनि आइ आफामोना मोनसे गायसनना गालांदोंमोन। बेयाव 1968 सनाव दा 1968आव रायजो जाफैनानै बिथांमोना मोनसे धोरोमसालि नांगौ होननानै गायसनना गालांदोंमोन। दा फैयै फैनानै बयनिबो नाजालायनायाव जे मोनसे मोजां परिस्थितियाव लानानै जाहाथे जोङो रायजोखौ मोजां सिबिनो हागोन बा दैदेनलांगोन आरो जोंनि धोरोमसालिखौ जोङो साफायाव महर लाखिनो हागोन होनना नाजालायनायाव जों दिनै 2018 मायथाइयाव जोंनि रायजोआ मोनसे खुन्था गायसनदोंमोन बाथौ थानसालि फाक्काजों मोनसे
खुन्था गायसनदोंमोन दा गायसननायनि बेलायाव जोङो नाजा दुखु खस्थ' सहायनानै जोंनि 1 नं बिसकुरि गामिनि रायजोफ्रा नाजानानै दिनै 2021 मायथाइनि एप्रिल मासनि दिनै 27 अक्ट'आव जों बेखेवना लाबाय जों बुहुत गोजोननाय मोनदों जे जोंनि सिमाङा जों जाफुंबाय आरो बे जोंनि 1 नं बिसकुरि गामिनि मोनसे जारिमिन होननानै जोङो बुंना लानो हायो आरो दा रायजोफ्रा जोंनो गोबां हेफाजाब होदों आङो 1 नं बिसकुरि गामिनि गाहाय नेहाथारि दा जोंनि बोसोनगिरिफ्रा बोसोन होनायजों लोगोसे जोंबो नाजानायजों आरो धोरोमनि बेलायाव माखासे गोसो गुदुं बिथांमोनाबो जोंनो माखासे खामानियाव जाफुंदों होननानै जोंनो थाइसे थाइनै अनसुंथाइ होदों बिथांमोननिथिंबो जोङो रोजा रोजा बावहरनाय थादों जाहाथे जोंनि बे धोरोमसालिसिम मोगथां महर मोनबाय जों बेखौ बुहुत गोजोननाय मोनदों आरो धोरोम होननाय जिरादा सुबुं हारिनि थाखाय जोबोद गोनांथार धोरोम हाबनाय लोगो लोगोनो बे सोदोबा गिदिर गुवार ओंथि गोनां मानसिया थांना थानाय बुब्लियाव धोरोमा अत्यन्त प्रयजन धोरोम नङाबा जोङो जोंनि मोनफ्रोमबो खामानिखौनो जोङो सिस्टेमेटिकेलि जों मावनो हाया दा ओंखायनो धोरोमा गोनांथार दा बे धोरोम होननाय जिरादा जों बेखौ जुदि हारि हिसाबै जों बुंनो थाङोबा बाथौआनो जोंनि धोरोम आरो बाथौ धोरोमा जोंनि बर' हारिनि गासै जेसेबांखि हारिमु दङ आसार खान्थि दङ बिदिनो जेसेबांखि बर'आ थांना थानाय बुब्लियाव नांगौ बे बाथौ धोरोमाव दङ दा ओंखायनो बर' हारिया एज ए बाथौ धोरोम हिसाबै दिनै गोदो गोदाय हाग्रा बंग्रायाव सिबियोमोन गोदो गोदाय बेबिसार हिसाबै सिबिबोदोंमोन बाथौ धोरोमनि खान्थिफोरखौ खिन्थु जेला माने लासै लासै मिन्थिबाय धोरोमा मा जिराद बेखौ मिथिनाय लोगो लोगोनो दिनै बेखौ मोनसे सिस्टेमेटिक थानसालियाव लानानै फैदों बे थानसालियाव आफा बोराइ बाथौखौ संग्रिनाय जायो बोराइ बाथौआनो सर्ब शक्तिमान आरो बे बोराइ बाथौ नङाबा जोङो जिखुनु खामानिखौनो जों मावनो हाया बेखायनो आं सानो जे जोंनि धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि जेसेबांखि गामिफोर दङ बेवहाय थानसालिखौ सिस्टेमेटिक मोनसे इसोर गाबज्रिनाय खान्थिखौ जोङो लानांगौ होमब्लानिया समाज मोजां जागोन हारिया मोजां जागोन आरो जोंनि बर' हारिखौ जोङो बिश्व दरबाराव जों सिनायथि होनो हागोन